टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बेनि सायाव जोंहा इएम बिथाङा दायो नायबिजिरगासिनो दङ डिपार्टमेन्टेलि। बेखौ माने गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायगासिनो दङ बोरै खालामबा मोजां जायो। टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। टेटनि गोबां माने जायफोर एप्लिकेन्ट बिथांमोना दायो गोबां मिथिनो लुबैनानै दङ मा जानानै दङ होननानै। अलरेडि स्क्रुटिनि खामानिया जिहेतु जाखांखाबाय इलेक्सननि आवगायावनो जोंहा माने मोनसे माने स्क्रिनिं कमिटि दङ मोनसे माने दाना होनाय जादों। बिथांमोना गासै अफिसियेल प्रसेसफोरखौ दायो नायबाय थादों आरो अफिसियेल प्रसेसा जेब्ला जोबगोन अब्लानो एपइन्टमेन्टआ जागोन टेटनि टिचार्सआ। टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बेनि सायाव जोंहा इएम बिथाङा दायो नायबिजिरगासिनो दङ डिपार्टमेन्टेलि। बेखौ माने गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायगासिनो दङ बोरै खालामबा मोजां जायो। टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। टेटनि गोबां माने जायफोर एप्लिकेन्ट बिथांमोना दायो गोबां मिथिनो लुबैनानै दङ मा जानानै दङ होननानै। अलरेडि स्क्रुटिनि खामानिया जिहेतु जाखांखाबाय इलेक्सननि आवगायावनो जोंहा माने मोनसे माने स्क्रिनिं कमिटि दङ मोनसे माने दाना होनाय जादों। बिथांमोना गासै अफिसियेल प्रसेसफोरखौ दायो नायबाय थादों आरो अफिसियेल प्रसेसा जेब्ला जोबगोन अब्लानो एपइन्टमेन्टआ जागोन टेटनि टिचार्सआ। टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बेनि सायाव जोंहा इएम बिथाङा दायो नायबिजिरगासिनो दङ डिपार्टमेन्टेलि। बेखौ माने गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायगासिनो दङ बोरै खालामबा मोजां जायो। टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। टेटनि गोबां माने जायफोर एप्लिकेन्ट बिथांमोना दायो गोबां मिथिनो लुबैनानै दङ मा जानानै दङ होननानै। अलरेडि स्क्रुटिनि खामानिया जिहेतु जाखांखाबाय इलेक्सननि आवगायावनो जोंहा माने मोनसे माने स्क्रिनिं कमिटि दङ मोनसे माने दाना होनाय जादों। बिथांमोना गासै अफिसियेल प्रसेसफोरखौ दायो नायबाय थादों आरो अफिसियेल प्रसेसा जेब्ला जोबगोन अब्लानो एपइन्टमेन्टआ जागोन टेटनि टिचार्सआ।